नोंथांमोना नायदो बुद्धिस्ट टेम्पल माने बुद्धिस्टनि स्टेचु मुर्ति आरोना बिराद मोजां आफागुरुखौ थुखैग्रोसिगोन सोरगोफुरियाव थांनाय बायदि मोनथारदों हेलो एवरीवन वेलकम बैक टू द चैनल दिस इज ड्रीमवेव भिडियो क्रिएटर लोगोफोर आं दा नै बेग बानानै थांनो ओंखारलायबाय एकदम बारे सानजाहा जोबथारनाय अरुणाचलाव थांगोन आरोना दायो टिजु गेटनिफ्राय नामसाइ डिस्ट्रिक्ट नामाथाय पारशुराम कुंड होननाय जायगायाव थांगोन आरो बेवहाय थाङोब्ला पाप पुण्य जायोनो दुगैना फैनो नागिरदों जोङो फेमिलि थांगोन बेनिफ्राय जोंनि आर्य ऋषि सनातन धोरोमनि भक्त भक्तानि गासिबो थांजोबगोन आरोना आफागुरुबो फैदों क'क्राझारनिफ्राय दा आङो मन्दिराव थांनोसै ओमफ्राय बेग बाखाबाय हाम्फेयाबो नै बेगाव एकदम गस्ला लंपेन्ट जि जोम सोखाबाय दायो नै थानिस्कायाबो थांगोन 18 आवार्स गारि गाखोनांगोन जोङो हागोन ना हायाथाय हाम्फेयाबो बास गंनै रिजार्भ लाखाबाय 18 घन्टा बास गाखोनांगौ थानिस्का आं थांग्रोसै दे आं थांग्रोसै थाथ'दो दायो मन्दिरनिफ्राय जमा थांसिगोन लोगोफोर नै बेनार खाजोब्बाय पारशुराम कुंड गारि गंनै बास गंनै नै ओंखारबाय दायो नै जानायनि माबा लाखाजोबदों दै बथल आलु कफि बास गंनै बासाव गाखोबाय दा नै बयबो खोमसि खोमलाव माबायावनो पारशुराम कुंड आयंआ थांमारसिगोन ना अमृतखौ मोनलोंहैमारसिगोन दे थाङैफ्रा थाङैफ्रा थांफेराखैमोन नालाय बहुत गोजान 18 घन्टा जारनि 18 घन्टा ने गाखोजोब्बाय बयबो पारशुराम कुंड गासिगोन गारिया मोजाङै नायना फैनोसै बिथिं सोर जायगोन शिब ए खारगासिनो जोंना बासा नै तनिष्काया नै बिराद मोजां उन्दुदों दायो हाम्फेया मुलि जाखालायदों गारि गाखोनो हायाना बैग्रि बेफारि जादों जों दा थांगासिनो पारशुराम कुंड लोगोफोर हरसे गारि गाखोनांगोन जोङो 12 घन्टाथ' नङा 12 घन्टानि बाराबावसो 18 घन्टासो लानो हागौ मोनहैनायजों माने मोनाहैनायजों बिदि जानो हागौ आरो ना नायलांबाय था बगिबिल बारलांगोन दालां तनिष्काया सिखारबाय नै लोगोफोर लाइट जोङाखै तनिष्काया मेथाइ जालायदोंलै नै बासाव गाखोनानै गारि गाखोनो मोननानै नै मुगासे उन्दुबाय बोरा आबैया बोरा आबैखौ गारबाय ने लोगोफोर जों दा 11 घन्टा गारि गाखोनानै नै फाइनालि बगिबिल ब्रिज मोनबाय नै बेनो बगिबिल ब्रिजआ बेजों थांसिगोन जों दसे उनाव ओमफ्राय बाजनानै लाबाय खायफा पेसाब खालामनानै लाबाय नोगोद बरियाखा जायगाया धेमाजि डिस्ट्रिक्टआव गोलैयो नै बगिबिला धेमाजि डिस्ट्रिक्ट नै पुलिस बहुत गोजान थांबावनांगोन जों दायो पारशुराम कुंड थांनोबा आधाल'सो जादों लामाया दामाम गोलावनो ओरै थाबायनानै थांनो होआ आरोना चेक थायो सारमोनानो खबर ভাল স্যার ডিউটি চলে আসে না पारशुराम कुंड नैबे मन्दिराव थांगोन जों दैया नै बरियाखा दुगैनो थांगोन जोङो पारशुराम कुंडआव दैयाव ओमफ्राय बेवहाय दुगैहैयोब्ला पापआ पुण्य जायोनो आरोना उद्धार जायोनो ओमफ्राय बेवहायनो थांगोन जोङो बिराद गोजान गारि गाखोबोबाय 600 किल'मिटारनि खाथियाव दं खोमा मनेस्वर अबाव थांबाय नोंलाय पारशुराम कुंड दैयाव दुगैनो फैदों जों दलासदिया ना बगिबिल दालां बारसिगोन ओमफ्राय
बेनि उनाव डिब्रुगड़ मोनसिगोन दलासुदिया मोनबावगोन दलासुदिया थाङोबा दलासुदिया जों थांनो हायो आरो खिन्थु गोलाव जागोन आरो लामाया गोजान जागोन ना लामाया गोजान थांलादां हाय बिराद गोजान जायो दा जों हाबनाया मा होनदों बगिबिल दालां जेराव थांगोन बेयाव थांग्रोनोसै सिद्दायाव थांदोंसै मेगन मोदै गासिबो तनिष्काया उन्दुफिनलायबाय नामा अबाव थांगोन ए आबैजों बाम जादों तनिष्काया अबाव थांदा हा दुगैगोन नोङो दुगैनो थांगोन हा जों दा नामसाइ मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय बेवहाय साहा लोंनो होननानै लाखिदों आरो गेट पासबो बानायनांगौ नामसाइयाव गेट पास बानायबासो जोङो परशुराम कुन्दसिम थांनो मोनगोन आरो ना परशुराम कुन्दआ 97 किल'मिटार दंबावो बेनिफ्राय हरसे गारि गाखोबाय मथा मथि 20 घन्टासो लायो आरो ना 20 घन्टा 18निफ्राय 20 घन्टा बासजों फैयोबा ओरैबायदि गोजान गारि गंसेया मोनफैथ'वाखै नामसाइ बेयो नामसाइ मेंब्रां जाबाय माने तनिष्का नोङो थांसै जोंबो बाराव थै जानानै तनिष्काया बेजों बाम जाबोदों जों दा नै डकुमेन्टस लाबाय बयनिबो ओमफ्राय गेट पास बानायनोसै गेट पास बानायनानै डाइरेक्ट हाबलांसै आरो ना नै क'क्राझारनि आदाया दायथ' लाजोबदों बियो माबानिखौ क'क्राझारनिखौ डकुमेन्टसफोरखौ दायोथ' बानायनोसै जोङो गेट पासखौ लोगोफोर जों दा नै नामसाइ गेटआव गेट पास बानायखांबाय बेहाय 30ल' लिरनाय दं खिन्थु 50 लायो आरो ना आगोलनिसोमोन खोमा बेनारा ओमफ्राय जों दा बासखौ सिङाव सोनोसै बायदिसिना जाबाय जोङो साहा लोंबाय ओमफ्राय ससे थांनानै ओंखाम संनानै जाहैगोन आरो ओंखाम संनो थाखाय बासाव बायदिसिना बासन बर्तन लाबोखादों जानायनि ओमफ्राय मन्दिराव थांगोन बेनिफ्राय परशुराम कुन्दआव दुगैहैगोन आरो ना दिनै तनिष्काया आयु बेनिफ्राय जि बुरजा मेथाइ लाबाय नै ए गोलाव बाम जाबोबायलै मा बिलाय तनिष्का चक्लेट सोर बायनाय आबौ बायनाय मेंबांबांनो दुगैनोसै ने दैमायाव तनिष्कानो गस्ला लादोंना लायाखैमोनथाय लायाखैदां बेनो गोदान बढिया लागिसे रास्ताखौ नै जोंना ड्राइभार दाया চলাইছে এতিয়া একদম মানে কেই ঘন্টা হল আমি গাড়ি চলাটো কালি রাতি 8টার পর স্টার্ট দিছো এতিয়া 10:30 বাজিল মোটামুটি 12
14 ঘন্টামান চলালে নাকি 11-1.5 ঘন্টামান লাগিব 14 ঘন্টামান চলালে আমি गासिबो नै इथिं दंजोबो मोनथारसिगोन बारा गोजान गैला बेसे दूर নাই আৰু गय पाम 1 घन्टा बेसे লাগিব थांगासिनो दं लोगोफोर गल्डेन पक'रा नायलांगोन दायो ओमफ्राय बेनि उनाव जोङो परशुराम कुन्दआव दुगैहैगोन आरोना दैयाव नामा जाहैबाय लहित दै डिस्ट्रिक्टआबो लहित डिस्ट्रिक्ट नै ओंखारबाय धनुषकायाबो फैद' जोङो जायगाखौ नायनानै थांसै आरोना गल्डेन पग'रा मन्दिर नामा ओमफ्राय जों दायो परशुराम कुन्दआवसो दुगैहैगोन नालाय लहित दैमायाव नै लोगोफोर वेलकाम टु कंगमुकाम गल्डेन पग'रा बरियाखा जों दा सिङाव हाबहैनोसै बिराद गिदिर मन्दिरा जों दा नै गल्डेन पग'रा सिङाव हाबलांबाय आरोना पग'रा ना पग'राथाय मन्दिरखौथ' नुखाबाय नोंथांमोना गेटखौ नै गोजान थांनांगौ हाफ किल'मिटारसो जागोन आधा किल'मिटार माने परशुराम कुन्दआव थांनाय लामायावनो आरो बारा गोजान नङा मोखाङावनोखा मन्दिरा बिराद मोजां बुद्धिस्ट टेम्पोल फैद' आयं थांसै गल्डेन पग'रा पक'रि होनबाबो जायो गल्डेन पग'रा हरसे उन्दुनाय जायासैना थ' नै मादैयाबो थ' हरसे 14 घन्टा जाबाय दायो 14 घन्टा गारि गाखोनाया जोङो माने बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो बेनो फार्स्ट बेनो लास्ट होनजायो आरोना जों दा नै गोजौथिं थांगासिनो हाजोआवसो मन्दिरा नै लोगोफोर मन्दिरा ओरैबायदि मोजांखा गोजौथार 10-15 थालासो जागोन बियो गोजौआ मबाइलावसो गाहाय नुदों जों दा नै पार्किं एरिया मोनफैबाय गल्डेन पग'रा नै एकदमबारे गल्डनि गोजा आरो गासिबो कालारा माने सनानि बायदि गोजा बिराद बरियानि गल्डेन पग'रा इक' रिजर्ट बैथिं फैगासिनो आफागुरुमोना मोनफैथ'वाखै लोगोफोर गणेश बाबा माबा बानायना दोनदों बेहाय मुर्ति बरियाखानै हाबैबायानो हनै हाबैबायानो इलाय इयाव टिकेट लायो टिकेट लेता है ना यहाँ कितना है पर पर्सन 10 रुपीस चिल्ड्रेन का 10 थाखाल'सो फैदो हाबबोदो सलिडखा टेम्पोला वाव बैथिं दै गगासिनो दं नै सलिडखालै बिबाला मोजांथार ना धनुषका मोजां ना बरिया जायगाया नोंथांमोना नायदो आंनि उनथिंजाय जोबोद समायना आरोना टेम्पोला एकदम माने गल्डनि गल्ड माने कालारा गल्ड आरो माने सनानि नंजोबा गासिबो सना नङा कालाराल' सनानि कालार बुद्धिस्टखौ फुजियो बांसिनानो एकदम चाइनाफोराव थानाय बायदि नुदों आरोना मन्दिरखौ स्टाइला डिजाइना बेबायदि ओरैबायदि सलिड नै बिदि नुयो आरोना भिउखौ दै गगासिनो बिथिं ओरैबो दै गनाय सलिड जायगाया आउट अफ इन्डिया फैनाय बायदि मोनलायदों आरोना गोसोखौ फिलखौ इन्डियानि बाहेरायाव फैनाय बायदि मोनलायदों एकदम जों दा माने चाइनायावसो दंफैयो बायदि मोनलायो आरोना बेयाव माने फैबाथाय फिलखौ ओरैबायदि बरिया मन्दिरा नोंथांमोना नायनो हागोन नै बुद्धिस्ट लिटलै जायगाया लोगोफोर बा क्या नज़ारा क्या जिंदगी क्या जगह है ये बहुत ही खूबसूरत वाव असम बिउटिफुल लोकेशन फैनांगोनलै बेयाव आरो खनसे मोजां टाइम लानानै जों दिनै हाखु दाखु जाबाय नालाय जोङो दुगैनोसो थांनो नागिरदों नालाय ओइलाय सनानि हनै मन्दिरा आफागुरुआबो बेरायगासिनो जोबोद मोजां जायगाया ओरै फैदो ओरै हाबैनोसै नायखांबाय आबैमोना नायखांबाय दे बैथिं नायहैबावदो बैथिं बिराद मोजां बुद्धदेब दे औ हाबैनोसै जोंबो हाबैनोसै बेयाव सोंनाय फिननाय गल्डेन पक'रायाव फैनानै माबायदि नुदों नोंनो बुंखाजोब्बाय माथो गल्डेन पक'रायाव फैनानै गोजोननाय मोनबाय ना क'क्राझारनिफ्राय एकदम माबा तिनसुकिया बहुत गोजान तिनसुकियानिफ्राय आरो फैबावनांगौ नामसाइ ओमफ्राय 14 घन्टा गाखोबायना जोङो 14 घन्टा ओमफ्राय मेंबायबो
दा जोङो पुसुराम कुन्दआव दुगैहैगोन नालाय एसे बेरायदों आरो गल्डेन पक'रा मन्दिराव फैनायनि फैनाय नङा होमबा बिदिथ' फैबाय थानो मोना ना नै माबायदि मोनदों गोसोखौ फैनानै बिराद गोजोननाय मोनबायहाय आउट कान्ट्रियाव फैनाय बायदि मोनदों मोनाखै मोनदों इण्डियाननि बाहेरायाव थांनाय बायदि मोनदों ना मोनदों नुफेरा बिदि जायगाखौ नै दिनै दे बेरायदो क'क्राझारनिफ्राय फैदों आनैमोना बरिया नै जायगाया सलिड सनानि बायदि नुलायथारदों अ नै आबौआ दे लादो आबौजों लादो लादो र' आं बेखौ लानि बिराद सलिड लोगोफोर मबाइलावसो बारा मोजां नुवाखै खाथियाव फैबा नोंथांमोना एकदम गोमोनाय बायदि जालायगोन आरोना गोमोखा जायगायाबो नै गल्डेन कालार नै सलिड नोंथांमोना नुखाबायानो आंनि उनथिंजाय मन्दिरखौ एकदम माने गल्ड कालारनि आरोना गल्ड सना कालार ओरैबायदि समायना मन्दिरा भिडिअआवसो बारा मोजां नुवाखै नोंथांमोना मोगथाङाव फैनानै नायफैयोब्ला एकदम माने आउटआव फैनाय बायदि मोनगोन आरोना इण्डियाननि बाहेरायाव थांनाय बायदि मोनगोन नोंथांमोना मन्दिरखौ एकदम फिलखौनो बेलेग नांखायो आरोना गोसोखौनो बेयाव फैनानै बिदिनो टुरिस्टफोर फैदों बेरायनो ओमफ्राय नै चाइनानि बायदि मन्दिरा नै चाइनायावसो बिदि नुयो मन्दिरखौ ओमफ्राय दिनै जोङो नुफैबाय आमाय बबेयाव फैदों जोङो गल्डेन पक'रा मा जायगायाव दं बे दा अरुणाचल प्रदेश नामसाइ डिस्ट्रिक्ट ना बरियानो बिबारा समायनाथार नैथिं नै नासरनि मोना रिल्स बानायखांबाय दां मालाय हाखु दाखु नै सलिडथार जायगाया थांनो बालायलायबाय लोगोफोर जायगायाव फैनानै ओरैबायदि समायना आयो मालाबा फैफिननांगोन दै बे जायगायाव माने हाखु दाखु जाबायना दिनै जों दाबसे जायगायावसो थांगोन नालाय बेयाव फैनायनि प्लेनिं गैयामोन ओमफ्राय लामा सेरावनो मोनलाङो नालाय ओंखायनो नायलांखानोसै होननानै जोङो हाबफैबाय आरोना बेहाय नै बिबौजों धनिस्काया नायगासिनो हनै बरियाखा हा सोलायदो नोंथांमोना नायदो बुद्धिस्ट टेम्पोल माने बुद्धिस्टनि स्टेचु मुर्ति आरोना बिराद मोजां अरुणाचल टावाङाव थांनाय बायदि मोनदों आरोना जों दायो गोसोखौ टावांनिफ्राय बांसिन साबसिनबाव टावांनिफ्राय ओरैबायदि माने गार्डेन बायदिबो पार्क बायदिबो बेनो मन्दिर बेनो पार्क बायदि बिराद मोजां आरोना जायगाया गल्डनि गोजा गासिबो गल्ड गोजा नै गल्ड थ' लोगोफोर जोङो रिल्स मोननैसो लाबाय नोंथांमोना इन्सटाग्राम फेसबुकआव थांनानै नायहैदो ओमफ्राय जोङो पुसुराम कुन्द सिबनोसैलाय आरोना दायो माने अखा दोमैनायखाय केमेराजों बारा मोजां नुवाखै मोगथाङाव खिन्थु ओरैबायदि समायना बुंना आरोना बुंनांगौ खुगायाव राव गैया ओरैबायदि समायना माने बिबार बागानजों माजों ओरैबायदि सलिड नुदों आरोना लोगोफोरा इयै मालाबा फैफिनबावनांगोन बे जायगायाव बिराद गोजान 24 घन्टाथ' नंद्राया 20 घन्टा गारि गाखोबासो मोनफैयो ओमफ्राय गाव गावनि पार्सनेल गारि लाना फैबालाय एसे थाब मोनफैनो हागौ 16 घन्टा 18 घन्टाफ्राव मोनफैनो हागौ ओमफ्राय जोंना बाससो नालाय लाखि फैनाय एसे टाइम लायो मेंलायलायबाय रिल्स बानायनानै नै बेयाव CST दङ केन्टिन वाव मा लाखो नोंसोरलाय हा धनिस्काया मा लादों धनिस्का हा मोजां वा बेसे लाखो बिलाय 100 नै इथिं मावबाय थादोंलै नै बुद्धिस्टनि बुरजाथार दामा नै 500 700 नै बेखौ लानोसै जों खुलुमबाय थानाय बिराद बुरजा दङ नै मुर्तिफ्रा नैथिंबो दङ बुरजाथार नै दामा बैथिंबो बिराद मोजां दंमोन स्टुडिअ साजायनो थाखाय बिराद मोजां दं नै बरियानो मोनसे लांसै जोङो फैनायनि नाम नेरसोन बायदि दे लादो ये कौन सा डिस्ट्रिक्ट है सिस्टर नामसाइ डिस्ट्रिक्ट धनिस्काया बिबौनिफ्राय मुर्ति बिलायनानै लाबायलै नै फुथुला लाबाय बेयावनो पार्किं खालामग्राबो दंखायो नै जायगाया नै बेयाव बायदिसिना जाग्रा मोनजायो आरोना लकेल नै आनैमोना माबा माबि जादों
मा जादों सा लोंदों बेसेबांनो सायालाय खापसेयाव 20 टाका एसे थाजिम थान्दा जानायनि नामा बे किल'फ्रा खारगासिनो दां ओंखामखौथ' दानो मोनजाखानाय नङा ना मोनाहैखासिगोन जोङो 1.5 घन्टा जाबावगोन होनदों 1.5 घन्टा नामसाइ डिस्ट्रिक्ट मा लालायखो नोंसोरलाय मा जालायखो मेगि जानायानो जानाय जादो दे औवा मेथाइसो दां माइरंनि गोथावसोनो रिल्स बानायना बानायासै ना सोंनियालाय खारबाय Welcome to Wakro मोनबाय लोगोफोर नै थांगासिनो दं दा मोनथारसिगोन बारा गोजान गैला मेंबाय नामा मेंबाय लोगोफोर 24 घन्टा गाड़ी गाखोनानै दा फाइनाली पार्शुराम कुंड मोनफैबाय आरोना पार्शुराम कुंड नै बयबो मोनफैबाय ओंखारथ'वाखै जायगा नायनो हागोन बिराद बरिया वाव हाजो ओरैबो हाजो गुसुथार जायगाया हरनि 8टायाव बास गाखोनानै नै एकदम दसेल' रेस्ट लाबोयो अबेबा 10 मिनिट अबेबा 15 मिनिट ओमफ्राय दा नै मोनफैबाय 2टायावसो मोनफैदों नै लोगोफोर ओंखारजोब्बाय बयबो नैबेयाव जोंनिया बास गंनै फैदों आरोना ओंखारगासिनो बेहाय हर थागोन जों दिनै ओइ नै पार्शुराम बाबा दं बेहाय पार्शुराम बाबानि मुरति दं बेफोरबाय नै क'क्राझारनि गोजा बाजैमोना माबायदि मोनदों मोनफैनानै मोजां मोनदों मेङाखै जेबो प्रब्लेम जाबासै ना लामायाव मोजाङै मोजां सफैबाय ना हाजोआ खाथियावनो ना हाजोआवनो फैखाबाय प्रसाद धर्म पार्शुराम बाबानि हिस्ट्रि दङ दा दसे उनाव खिथागोन आं नोंथांमोननो माब्रैहाय बेबायदि हिस्ट्रि थालांनाय बेवहाय मानो फैनांगौ जोङो दिनै मानो फैखो बेनि बागै नोंथांमोननो खोन्थागोन आरोना नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे थाइजौ बिफां बिराद गिदिर नै माबायनो बाराद्राय सोबायदां नोङो मालखो बेगाव दाम जागोनलै बेयाव मालफ्रा अन्थाइया नै गुल गुललायबाव दाउ गुलदुब बिदै बायदि मार्बल अन्थाइसो बियो बानायनायसो सब भगबान बाबा पार्शुरामनि फटक गोजानै जों दा दुगैनो थांगासिनो लोगोफोर पार्शुराम बाबाया नैबेनो आरोना नै पार्शुराम भगबान थांगासिनो हाजो माबायाव थांनाय बायदि मोनलायलायबाय आं खावनानै थांनाय बायदि पार्शुराम बाबा सोना बुनो मोनथारसिगोन नै दुगैग्राखौ लोगोफोर थांगासिनो जों दा तामाम बार फैखायो नै दालाङा ओरैजाय ब्रिज लागाव धनिस्काया दुगैथारलै धनिस्काया नै मालाय सेन्देलखौनो गानबोआखै बिसोरो हा फैबाय दा नै लोगोफोर बिराद बुरजा सिरि ओंखारबोनांगौ गाखोलांनायाव बिराद गोजान नै गाहायावसो दैया
नै गस्लाखौ खुयै खुयै गालांनांगौ आरो ना जि ड्रेसजों गाननानै दुगैगोन बे ड्रेसखौ गारनानै गालांनांगौ बेनो आरो ना लोगोफोर नै दैया गोथांथां गेजेराव हाजो दंबावोसो बिराद बरियानो भिउआ सलिडखा बैथिंनिफ्राय दालां दङ थाबायबोगासिनो नै मादैमोनाबो भिडिअ मेंबाय नामा आरो थांनायाव बांसिन मेंगोनसो मांखियाव नै जोंनि मांखियाव नै भिडिअ गोजानथार लोगोफोर दुगैनो फैदों जों दुगैनो पारशुराम कुन्दआव ओरैनो मालाय मांखिया थिबानाय दं हनै जि बरिया थिबानाय लायनायलाय एकदम बरिया थिबानाय लायो आसोलफ्रा नै थिबानाय लायो नै गोजा गोजालायबावसो फुजा होनाय चलो नै मांखिया खाथि खाथियावनो नै आफा गुरुखौ थुखैग्रोसिगोन दुगैबाय नै सार्जारसो लाना होनो सेन खुलिलायथारदों लांबावबायसो आं खालामगोनथ' दुगैखांनानै थांगासिनो नै दायो रुमाव थांफिनबाय हर थागोन दिनै जों बेवहायनो पारशुराम कुन्दआव दुगैखांबाय जोङो पारशुराम बाबायाबो सिगाङाव बे दैयावनो दुगैदोंमोन नालाय थाब उदार जानायनि थाखाय ओंखायनो जोंबो दुगैफैबाय आरोना गोजाननिफ्राय दा हिस्ट्रि दङ जायफोरा हिस्ट्रि फरायदों नोंथांमोना मिथिगोन नै थांनोसै हाब सोरगोफुरियाव थांनाय बायदि मोनलायथारदों लागाव सिन्दुर थुलायलायबावनाय नायलाय बिसोरो मांखिया नै ब्रिजआ नै बिथिं आरोना पारशुराम कुन्दनि दैनि ब्रिजआ बिराद सलिड नुखायो दुगैखांनानै गाखोलांगासिनो बयबो गोजौथिं तनिष्काया गाव हारसिंसो थाबायनो नागिरलायबावो नै लासै थाबाय जाबाय बाबा भगबान पारशुराम कुन्दआ पारशुराम बाबाया नैबेनो आरोना लोगोफोर आखायाव रुवा लाबाय थाखायो नै आगोलाव जोंहा पारशुराम भगबाना गावनि बिमाखौ रुवाजों दानथारदोंमोन जाहैदों आरोना ओमफ्राय दानथारनानै बिदिनो पापआ उदार जानांगौ नालाय पापनिफ्राय मुक्ति मोननो थाखाय बिदिनो माखासे ऋषि मुनिफ्रा बिदिनो बबाव थांगोन बबाव थाङा ऋषि मुनिफ्रा नैबे लहित दैमायाव आखाइखौ सुनानै फै होननानै बेहाय सुनानै फैबाय आरो बे सुनायनिफ्रायनो बेवहाय माने बिदिनो मेलाबो जायो गोबां मानसिफ्रा बेवहाय माने फुजाबो होफैयो बेनिफ्राय दुगैफैयो जाहाथे पापआ बयनाबो उदार जाथों होननानै फैयो आरोना गोबाङा जायफोर फोथायो बिथांमोना फैयो जोंबो दिनै फैदों दा नोंथांमोना नायनो हागोन नै अपेनिं जाथ'वाखै बेवहाय आखाइयाव रुवा दं बेनिफ्राय बोरला दङ पारशुराम जोंहा भगबाननाव बाबा नै नायनो हागोन गोजौआव शास्त्र लिरनाय दङ आखाइयाव बेनिफ्राय नै रुवाया थाखाबाय थायोमोन आरो आगोलाव हिस्ट्रि दं बिनि गोबां हिस्ट्रि दं आरोना नोंथांमोना बिजाबाव फरायोब्ला मोनगोन दा सिगां समाव गावनि बिफायानो पारशुराम भगबाननि बिफाया बिमाखौ दानथारनो होदोंमोन आरोना रुवाजों बिदिनो रुवा लाबाय थाखायो नालाय रुवा बोरला लाखाबाय थायो बै समाव माने दानथारनानै बिदिनो उनावहायसो सानफिनदों आरो गावनि बिमाखौ मानो दानथारखो ग्रोब बिदिनो पारशुरामनि बिफाया उनाव मानसि जोनोम खर'खौ जयेन खालामनानै होफिनदों आरो जयेन खालामनानै होफिननायाव बिनि आखायावथ'
रुवा माबाय थाखायो नालाय रुवा लाबाय थाखायो बे रुवानि लानायनि जिनाखि बे बिमाखौ दानस'बाय नालाय बिमाखौ दानस'बाथ' फाब जाखायो दा फाबखौ बोरैहाय उधार जागोन बिमानि फाबनिफ्राय बेखौ माने खाराव माराव जानानै बिदिनो उनाव ऋषिमुनिफ्रा बेनो आइडिया होदों आरोना दा नैबे लहित दैमायाव आखाइखौ सुफैबाय बै दिननिफ्रायनो दा दिनै माने परशुराम कुन्दआव जायफोर दुगैफैयो बिथांमोना माने पुण्य जायो आरोना फाबनिफ्राय उधार मोनो आरो दा बेनिखायनो जोंबो फोथायनानै गोसो गोरबोजों जों इसोरखौ सिबियो नालाय ओंखायनो दिनै दुगैफैबाय आफागुरु जोंनि आर्य ऋषि सनातन धोरोमनि बयबो भक्त भक्तानि फैजोबदों बेवहाय क'क्राझारनि दङ कार्बि आंलंनि दं सलायखाथि जोंहा बे माबानि दं बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि दङ उदालगुरिनि दङ गोजान गोजान जायगानि दङ आरोना दा जों खौसेयै फैदों गारि गंनै लाबोदों आल्ट्रा ओमफ्राय दिनै बेहायनो हर थागोन जोङो नायनो हागोन नोंथांमोना बेवहाय गुरुधाम दंजोबो नै मन्दिर दंजोबो ओमफ्राय बेहायनो हर थासिगोन आरोना जोङो गाबोनसो थांगोन लोगोफोर जों दा ड्रेस गोदान लाबोदोंमोन ओमफ्राय ड्रेस गोदान लाबोनायखौ जोङो डाइरेक्टलि नोंथांमोननो दुगैनायखौ देखायबाय थायासै दुगैखांबाय बिराद गोजान जोङो 24 घन्टा गारि गाखोबाय हरनि 8टायाव फैनायमोन जोङो हरनि 8टायाव फैनानै 2टासोआवसो मोनफैदों आरोना बेसिम दा नै ओंखाम गैया उदैयाव दासिमबो दा संनानै जानोसै दसे उनाव दासो बानायगासिनो अपेनिं जाथ'वाखै बेथिं प्लास्टार होगासिनो दं नै जोंहा दुगैखांबाय नै लोगोफोर नैबेहायबो परशुराम भगबाननि मुर्ति बानायनानै दोनदों आरोना नै आर'नाइ गानहोदों जाजोब्बाय फुजा होखांबाय नै सब भगबाननि मुर्ति गोजा नै नायनो हागोन नोंथांमोना कृष्णबो दं बेहाय नै भगबाननि हरिओम नै सिङाव दायो 24 घन्टा जों ओंखाम जायाखै नालाय बेहाय ओंखाम संनानै जासिगोन आरोना लोगोफोर संगासिनो नै गुमैमोना नै बेहायनो थासिगोन जों हरसे संगासिनो मा मैगं नागिरनायखाय दङ दे हाबाय था बारा एकदम स्रो बारथारो बारा खोनानो नागिरा सेमथा लेमथा उदै खालि हा आलुखौ जाना हो ओंख्रि जानायनि बयबो नै बेहाय उन्दुजोब्बाय लोगोफोर मेंबाय जाखांबाय बिराद गिदिरखा नै हलाबो 24 घन्टा गारि गाखोबाय जों गाबोन आरो शिबसागर थांलायगोन दुगैखां एरिखां गाबोन आरो खनसे दुगैबावगोन थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर गुड नाइट बाय